जोंबो ओंखारगासिनो बे खालि माने फाथाबारि प्राइमारिनिफ्रायल' आरोना लोगोफोर ओमफ्रायो दा मोननै प्राइमारि दंबावो जोंहा मोनथाम प्राइमारिजोंहाय ओंखारनाय जादों थ' नायलांबाय थादो लोगोफोर नांगलबाङायाव दङ बिनिफ्राय जोङो ज' जासिगोन मोनथाम प्राइमारिजों आरो ओमफ्राय ओरैहाय नै महिलाफोर दङ सेस नै महिलाफोरबो दङ ट्रेक्टरजोंबो ओंखारदों नै ओरैहाय ओरैबो दं बा फैगासिनो दङ नै जोंनि उगुरि ओमफ्रायो फाथाबारि प्राइमारिनिफ्राय नैबे नांगलबाङा जयपुर प्राइमारियावहाय ज' जाफैगासिनो दं ओमफ्राय ओरैहाय नै नुखाबाय नोंसोरो लोगोफोर सारे पाले ओमफ्राय दा लागासिनो दं हनै दासो जोंनि बै फैनाया फाथाबारि प्राइमारिनिफ्राय फैगासिनो दं ड्रनजों होगासिनो दं नै सुदेबाल नोंसोर हो ओमफ्राय जोंनि फाथाबारि ओमफ्राय नै इसने उगुरि ओरैहाय माबायदि मोनदों आनै बिराद गोसोआव गोजोननाय दं ओमफ्राय देरहागोन ना रोखा 100% UPPL जिन्दाबाद गला गोजा खादै एकदम सामने आयुत ओइ उठाबा লাগে না কি কব কয় কোন কি কম কি এখনো কমে দিয়া কিছু কম সব মিলে একবারে স্লোগান দিন স্লোগান হয় একবারে দিন এটা আলাদা আলাদা হবা না আলাং জালাং একবারে দিবা লাগে তো এটা উঠালি হন জিতিব খাটাং এটো 100% এটো জামসার না পায় এতে না পায় না এটা একদম মরিব পিছত যিমান গাড়ী টাকা উদ্ধার করেছে বেলেগের পৰা রেকর্ড আছে কার পৰা কিমান লৈছে কার পৰা কি কৰিছে সব ধরা পড়িব পিছত কাই সহায় কৰি আছে না এটা আমরা সব রেকর্ড করে রাখছো কালি এজন মানুহ কৈছো ইয়াতে হামো দিবা লাগিব মই কৈছো কথাটো হয় নেকি হয় হ'ব দে नै लोगोफोर नुखाबायना जोंना 100% खाटांखा देरहागोना सरिलियाव ओंखारगासिनो लोगोफोरनो होखाबाय हिनजावफ्राबो अनलि बाइक रेलि दे लोगोफोर ओरै खेबगासिनो जोङो दायो दावखोदों जाहैबाय नांगलबाङा जयपुर बाजारनिफ्राय जोङो साहा मोखां थांगासिनो दङ गाइसफोर फैदो दायो जोङो थांगासिनो दङ लोगोफोर ओमफ्राय आङो माइकखौ लागायासै बेगाव लाबाय आवाजखौ माबायदि खोनाखो आंबो बुंनो रोंला लोगोफोर ओमफ्राय आरो गुबुनजों हानजा फैगासिनो दङ दा नैबे दखरसेयाव हिनजावफोरा एसेबां गोबां ओंखारनो हायाखिसै माने बाइकनि प्रब्लेम नालाय गाव बाइकजोंसो रेलि खालामदों नालाय बिदिनो ससे देखायलांनोसै जायफोरा UPPL खौ मोजां मोनो बिथांमोना सापर्ट खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होनो थाखाय भिडिअ गेजेरावहाय नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय आरोना लोगोफोर ओरै हाबसिगोन दायो आं गामिनिलाबो बारा मोनथिनो लाङाहाय एकदम थैयाव हाबाय दस्रा जालांबाय मानसिया खिन्थु मा गामियाबो दिनै फार्स्ट टाइम आरो आङो बे गामिजों ओइ रिलियाव ओंखारना माबायदि मोनदों बिराद मोजां ओमफ्राय एकदमबारे दानिखौ नायोबा जोङो देरहानाय खाटांखौसो सोरबाफोर गोसोफ्राव दाउ गोनो गोथो मोनदोंबा फैदो लोब लोबनो जोंजों ज'यै नायफैदो औ थेंक इउ